गोजोन्थों रायजोफोर दिनैहाय हाबानि भिडिअ नायलांसैलाय हाबा भिडिअ नुयैया गोबावसैमोन दा नोंथांमोननि सिगाङाव आङो बे हाबानि भिडिअखौ लाबोलायबाय आरोखि ना नोंथांमोना जाय हाबानि भिडिअ नायनो इन्टारेस्ट दङ बा नायनो गोसो दङ नोंथांमोना आंनि बे भिडिअनि गेजेरजों नायलांदो दिनैहाय आङो नैबे बेंटल मिसनाव दंफैयोलाय नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ देखायनो थाखाय दा नोंथांमोना बे हाबानि भिडिअखौ नायलांबानो जाबाय आं
Apa be baunaiखौ नोंनि गोसोआव रंजानायखौ हो बिसा बिसौनि बोर हो आरो बिसोरनो गोलाव गोजोन जिउ हो दिगबा ख्रीष्टनि गेजेरजों आमेन आप लोग सिर झुकिए प्रार्थना करें अरायनि बिफा इसोरा नोंसोरखौ अनज्लायनायाव दोनथों ख्रीष्टनि गोजोननाया नोंसोरजों थानाय बादि आमेन गथ' गथाय आरो लोगो लोब्बानिफ्राय मोननाय अननाय आरो गोजोननाया जों बिसोर गोजोनै रायजो मोननांथों आमेन नोंसोर जेब्लायबो बे बुहुमाव इसोरनि अननायनि साखि जानो हाथों दुखु निदानफोराव गोग्लैनायफोरनो नोंसोरो अनसिमा लोगो जानाय बायदि आरो नोंसोरो सोरगोनि रंजानायफोराव हांख्राय जानाय बायदि आमेन गासैखौबो हाग्रा इसोरा आरो गोथार जिउआ नोंसोरखौ अराय सम बोर होथों ख्रीष्टनि गोजोननायाव थांदो इसोरखौ हामबायहोनाय जाथों फट'लानि Be